मैयानिफ्राय ससियेल मिडियायाव आर'नाइखौ लानानै गुंग्ले गोसारनाय जों नुनो मोनबाय दङ। आर'नाइया जादों बर' हारिनि सिनायथि। आर'नाइया जादों बर' हारिखौ सिनायथि होनाय मोनसे गोजोन देरा। जाय आर'नाइया गासै बुहुमावनो जोंनि बर' हारिखौ सिनायथि होदों। बे आर'नाइखौ लानानै सोरबा पलिटिकेल पार्टिया पलिटिक्स खालामनाया मोजां नङा। लावदुमा CM सारखौ आर'नाइयाव BJPनि जिथु सिम्बलखौ होनानै मान बावनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों। दिनै लावदुमा BJPनि सिम्बलखौ बेयाव होदों, पदुम बिबारखौ। गाबोन सोरबा BPF UPPLआबो गावसोरनि सिम्बलखौ जुदि होयोबा, सोरबा कंग्रेसआबो जुदि गावसोरनि सिम्बलखौ होना लायोबा, इन फिउचार बर'नि जिथु आर'नाइनि जिथु मान मर्यादा, जिथु अरिजिनेल जिथु गुबै बे आबा जुदि गैया जालाङोबा, होनबा जोंनि आर'नाइया इयुनहालागै जोबस्रांनायनि मोनसे लामायाव थांगोन। आर'नाइखौ साफ्रोमबो बर' हारिया फोथांना लाखिनायासो जोंनि दायित्व, बेखौ फोजोबस्रांनाया जोंनि दायित्व नङा। बे समाव आङो लावदुमखौ निमाहा बिनो थाखाय गुरै खावलायो। आरो लावदुमा जुदि निमाहा बियाबा, गाबोन गुबुन पलिटिकेल पार्टिनि लिडारफोराबो आर'नाइखौ लानानै बेफोरबायसा हाबाफारि मावनो हागौ। बेखिनिखौ आंनि बुंनाय आरो। लावदुमखौ खिन्थु मैयानिफ्राय दिनैनि डेटहालागै निमाहा बिनायखौ जों नुनो मोनाखै। लावदुमा निमाहा बियाखै माने बिथाङा बर' रायजोफोरनि एगेन्स्टआव थांनाय दं। आरो बिथाङा बर' रायजोफोरनि एगेन्स्टआव थाङोबोला आं बेखिनिखौ खावलायगोन, बर'नि जिथु माहारियारि आफादा लावदुमनि सायाव एगेन्स्ट खालामनांगौ, लावदुमनि सायाव मोनसे FIR दाखिल खालामनांगौ। खारन लावदुमखौ गासै BTCआव थानाय बर' रायजोफोरा भुलनि बाथ्राखौ ससियेल मिडियानि दाराय जिहेतु जनायना होबाय दं, खिन्थु लावदुमा गावखौनो भुल जायाखै होननानै बुंना लानो नागिरबाय दं। बे समाव लावदुमा जुदि निमाहा बिया, गासै बर' रायजोफोरा लावदुमनि सायाव एगेन्स्ट FIR होनाया खाथां।